University is our blood. Bodoland University is our blood. We want justice. We want justice. No justice, no rest. Professor Laddu Singh, hi. Professor Laddu Singh, hi. Professor Laddu Singh, Huchiyar. Professor Laddu Singh, Huchiyar. Professor Laddu Singh, hi. Professor Laddu Singh, Datagiri no solibo. Professor Laddu Singh, Datagiri no solibo. Jangan nangkau justice. Jangan nangkau justice. Jangan nangkau justice. Justice menabrak jeng jiraya. जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि डिसिजन बायदियै जों मोनफ्रोमबो जिखिनि बड'लेण्ड इउनिभारसिटि आन्डाराव डिग्री कलेजफोर दङ एफिलिएटेड डिग्री कलेजफोर दङ दा दुलाराय बर' फरायसा आफादा दाख्लैबो 12 तारिखआव मोनसे स्ट्राइक लादों 2 आवार्सनि थाखाय मोनसे धरना हाबाफारिखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गेटआव लानाय जादोंमोन दा माखासे जेंनाया इउनिभारसिटिनि सिङाव सोलिगासिनो दङ दा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मेम'रेन्डाम होनानै गोबां सम भाइस चेन्सेलर बिथां प्रफेसर लाइस्राम लादुसिजों सावरायनाय जादोंमोन जे इउनिभारसिटियाव रेजिस्टार पस्टआ दिनैसिम रेगुलार जायाखै दा 3 बोसोरसो जाबाय दा इउनिभारसिटियाव रेजिस्टार पस्टआ रेगुलार नङा सासे DSW जाय DSW नि पस्टआव दंखायो बिथांखौ IC रेजिस्टाराव लाबोनानै बे खामानिखौ सलायगासिनो दङ मानोना इउनिभारसिटियाव जुदि रेजिस्टारा रेगुलार जायाब्ला माखासे एडमिनिस्ट्रेशननि खामानि मावनायाव बा प्लेन पलिसि लानाय समस्या जायो जों बेखायनो डिमान्ड होदों जे नोंथाङा मा खालामनांगौ इउनिभारसिटियाव रेजिस्टारखौ रेगुलार खालामनांगौ होननानै आरो जिखिनि एपइन्टमेन्ट बा जिखिनि इन्टारभिउ इउनिभारसिटियाव माखासे डिपार्टमेन्टनि फेकाल्टिनि थाखाय इन्टारभिउ लानो दङ बे इन्टारभिउखौ रेजिस्टार पस्टआ रेगुलार जानायनि उनावसो लानो हागोन होननानै जोंनिफ्राय सावरायनाय जादोंमोन नाथाय भाइस चेन्सेलर जोंखौ गोबांबार बा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि सार बिथांखौबो रिक्वेस्ट खालामबाय जे नोंथांमोना इन्टारभिउखौ लानो होदों जों खिन्थु एपइन्टमेन्टखौ रेजिस्टार पस्टआ रेगुलार जानायनि उनावसो होगोन होननानै बिथाङा खोथा होदोंमोन नाथाय बिथाङा जि खोथा होबाय बेखौ खिन्थु आउटकाम खालामबाय दिनैनि तारिखआव दा बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जि मेम'रेन्डाम गोथार मोनसे मेम'रेन्डाम दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लिरना होनाय जादोंमोन बा डिमान्ड होदोंमोन बै डिमान्डफोरखौ बिथाङा अपमान खालामनाय जादों आरो बै अपमान खालामनायनि थाखाय जों दिनै गोबां जिल्लानि जिखिनि 4 जिल्लायाव एफिलिएटेड कलेजफोर दङ थांनाय 15 तारिखआव जों उदालगुरियाव जागायबाय नौखान डिग्री कलेजाव जों बे स्ट्राइकखौ खालामदों आरो दिनै बाक्सा जिल्लायाव जों बे खामानिखौ बा बे हाबाफारिखौ लादों आरो बाक्सा जिल्लानिनो नै दा बे समाव जों गरेस्वर कलेजाव जों बाहागो लादों आरो गरेस्वर कलेजनि गेट मोखाङाव बे 2 घन्टानि जि मोनसे धरना हाबाफारि बे जागायनाय जादों आरो इउनिभारसिटि सिङाव गोबां समस्या जादों जों बुंदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे इउनिभारसिटियाव जि मोनसे एक्जिकिउटिभ काउन्सिल दङ बे एक्जिकिउटिभ काउन्सिलनि माखासे पोस्टफोरा माखासे जायगाफोरा माखासे मेम्बारनि जायगाफोरा ब्लेंक जानानै दङ दिनैनि तारिखआव जों बुंदों जे बे ब्लेंक जाना थानाय जायगाफोरखौ फिलआप खालामनांगौ बै भेकेन्ट जाना थानाय जायगाफोरखौ फिलआप खालामनांगौ होननानै जों डिमान्ड होदों आरो मेम'रेन्डामनि गेजेरजोंबो जों बेखौ डिमान्ड होदोंमोन नाथाय भाइस चेन्सेलर बैफोर खालि जाना थानाय बा भेकेन्ट जाना थानाय पोस्टफोरखौ फिलआप खालामनो गोसो गैया मानोना बै पोस्टफोराव माखासे लकेल एमएलए फोरखौ बे पोस्टआव सोनो हायो आरो बिथांमोना थानांगौनि मोनसे जयगता दङ नाथाय बिथांमोनखौ जुदि बे पोस्टआव सोयोबा बिथांमोनखौ जुदि बे एक्जिकिउटिभ काउन्सिलनि भेकेन्ट जाना थानाय जुदि पोस्टफोराव बिथांमोनखौ एपइन्ट होयोब्ला बा बिथांमोनखौ सोसननाय जायोब्ला भाइस चेन्सेलर माखासे डिसिजन लानायाव उसुबिदा जागोन होननानै बिथाङा मिन्थिगौ मानोना दिनैनि तारिखआव भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहआ इउनिभारसिटियाव गावनि डिक्टेटरशिप रुल गावनि गोसो बायदि गाव हारसिं माखासे खामानिखौ मावनो नागिरो जों बुजियो बिथाङा इउनिभारसिटिनि हेड नाथाय एडमिनिस्ट्रेशननि हेडआ रेजिस्टार जायो गतिके एडमिनिस्ट्रेशननि हेडआनो जुदि गैयाब्ला एडमिनिस्ट्रेशननि हेडआनो जुदि रेगुलार नङाब्ला बोरै बे सिङाव बे इउनिभारसिटियाव मोजां एडमिनिस्ट्रेशननि खामानि जागोन जों बेखायनो डिमान्ड खालामदों जे जोंनि गेजेराव जोंनि लकेल एरियायाव लकेलनि चेतना बा लकेल जातीय चेतना लकेलनि हारिनि चेतना लकेल हारिनि जिखिनि भाषा भाषिनि मानसिफोर दङ राव हारिमुनि मानसिफोर दङ बिथांमोननि जितु जातीय चेतना बा बिथांमोननि गोसोनि गोरबोनि बा जायगानि जि मोनसे सेन्टिमेन्ट दङ बे सेन्टिमेन्टखौ बुजिनो हानाय रोंनाय मोनथिनाय जिखिनि मानसि दङ बिथांमोनखौ रेगुलार रेजिस्टार पोस्टआव एपइन्ट खालामनांगौ होनना बुंदों जों मिथिगौ जे जोंहा भाइस चेन्सेलर जानो हानाय क्वालिफाइ बा क्वालिटि बा रोंगौथिनि मानसि गैया जानो हागौ बबेबा मोनसे सेक्सनाव नाथाय जोंहा बबेबा मोनसे सेक्सनाव रेगुलार रेजिस्टार पोस्टआव थानो हानाय बा एपइन्टमेन्ट खालामजाथावना मानसि दिनैनि तारिखआव जोंनि गेजेराव दङ बेखायनो जों डिमान्ड खालामदों जे जाय बिथाङा जयगता दङ उथिते रेजिस्टार पोस्टखौ रेगुलार एपइन्टमेन्ट होनांगौ बा रेगुलार खालामनांगौ बिनि उनावसो जिखिनि एपइन्टमेन्ट लेटार होनो दङ जाय बिथांमोनखौ इन्टारभिउ लाखांबाय सिगाङाव बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होनो हागोन होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बारम्बार बिथांमोनखौ खावलायदों नाथाय बिथांमोना जोंनि रिक्वेस्ट जोंनि खावलायनायखौनो बिथांमोना एक्सेप्ट खालामाखै जोंखौ अपमान खालामनाय जादों बेखायनो जों थांनाय 12 तारिखआव
इउनिभार्सिटिनि गेटाव जों 2 घन्टानि थाखाय बे धरना हाबाफारिखौ लादों आरो दिनैबो बिनि उनाव जों डिसिसन लाबाय बिदिनो जानाय नंलिया जायखिनि एफिलिएटेड कलेजफोर दङ बे एफिलिएटेड कलेजफोराव बे हाबाफारिखौ जागायनांगोन जाहाथे बे एफिलिएटेड कलेजनिफ्राय इउनियन बडिया जिखिनि अर्गानाइज खालामदों बिनिफ्राय जाहाथे सरकारनियाव मोनसे मेसेज सहैथों बा गभर्नरनियाव मोनसे मेसेज सहैथों जाहाथे गभर्नराव बे हाबाफारिनि गेजेरजों जाहाथे डिसिसन लानांगौ जायो आरो दिनैनि तारिखाव जों प्रफेसर लाइस्राम लाद्दु सिंखौ जों एक्सेप्ट खालामा कुनु कारनाव आरो जोंहा जे मोनसे गोहो दङ स्टुडेन्ट इउनियना जों बे पावारखौ देखायनो थाखाय रेडि दिनैनि तारिखाव दा भाइस चेन्सेलरआ दाखालि बावै अक्ट'बरनि 8 तारिखाव सासे बर' सेंग्राखौ आरो गोबां गुबुन हारिनिबो सेंग्राफोर दङ बिथांमोनखौ इन्टारभिउ लानो थाखाय टु कल लेटार होननानै हरदों नाथाय जुदि इन्टारभिउखौनो लानो गोसो गैयामोनब्ला बा थांखि गैयामोनब्ला बा होनो गोसो गैयामोनबा मानो थाखायनोथ' इन्टारभिउनि थाखाय लेटार हरनाय जादोंमोन दा बिदि फरायसा बा बिदि केन्डिडेटनि लिस्टआ जोंनियाव दङ दा गोनांथि जायोबा फैबाय थानाय समाव जों बे लिस्टखौ होगोन भैरब खाख्लारि होननाय सासे दुधनयनि बे सेंग्राया लेटार थांनायखाय इन्टारभिउ होनो फैदोंमोन नाथाय भाइस चेन्सेलरआ बे फरायसाखौ होनो गोसो गैया बा होआसै बा इन्टारभिउ लायासै आरो बिथाङा गुबुन मानसिखौ गावनि क्वार्टाराव इन्टारभिउ लाबाय नाथाय रुल मथे नायनो थांबा गावनि क्वार्टाराव बिदि इन्टारभिउ लानो मोना एडमिनिस्ट्रेसनाव लानांगौ नाथाय बेफोर खामानिखौ बिथाङा मावदों जों गोनांथि जायोबा फैबाय थानाय समाव बेफोर डाटाखौ होजोबगोन आरो गोबां फरायसाफोरा ग्रेड सिट मोनैनि थाखाय गुबुन इउनिभार्सिटि एडमिसन लानो हायाखै मा ग्यारेन्टि दङ जे बिसोर फरायसाफोरा गुवाहाटी इउनिभार्सिटियाव फरायगोन बा बडलेण्ड इउनिभार्सिटियाव फरायगोन बिसोरथ' गुवाहाटी दिल्ली मुम्बाइ बा साउथ इन्डिया बा पन्डिचेरि बा सिक्किम बेफोरावथ' फरायहैनो हागौ दा बै जायगाफोराव फरायनो थाखाय जिखिनि क्वालिटिनि मार्कशीट नांगौ जिखिनि क्वालिटिनि ग्रेड सिट नांगौ बे ग्रेड सिट मार्कशीट बा जिखिनि इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्स नांगौ बेखिनिखौ जाहाथे मोजाङै होनो हायो बा बिथांमोना होनो हाया बिनि थाखाय जों डिमान्ड खालामदों जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय डिमान्ड होबाय थानायाव गेजेर ससेयाव मोनसे बेस्टनि ग्रेड सिटखौ बिथांमोना पारमिट खालामदों बा बानायना होदों नाथाय गोबां मोनसे बेस्टआ ग्रेड सिटखौ मोनाखै आरो मोनैनि थाखाय जे जाय फरायसाफोरा गुबुन इउनिभार्सिटि एडमिसन मोनाखै बिनिबो गोबां गोलौ डाटा मोनसे जोंनियाव दङ आरो नांगौ जायोबा जों बेखौ फैबाय थानाय समाव होगोन जिखिनि मोनसे स्ट्राइकार फैबाय थानाय समाव आरो जंगि आन्दोलन मोनसे जागोन बै समाव जों बेफोर डाटाखौ बेखेवगोन आरो बै फरायसाफोरखौ जों लाबोनानै बिदि माइकआव बा बिदि जों मिडियायाव बुंहोगोन आरो बेनिखायनो जों डिमान्ड खालामगासिनो दङ प्रफेसर बेखायनो आं बुंदों बिथाङा गावनि लाभालाभनि थाखाय खालामदों गावनि लाभालाभनि थाखाय जुदि गावनि सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय जुदि खामानि मावाखैबा कुनु सासे भाइस चेन्सेलर एफा गोजौ मोनसे पस्टआव थानाय भाइस चेन्सेलरा गावनि क्वार्टाराव रावखौबो पार्सनेलि इन्टारभिउ लायोबा बे एक्जिकिउटिभ बा कोर्ट जिखिनि इउनिभार्सिटि कोर्ट दङ बिटिनि मेम्बारफोरखौ लानासो खालामनाय जायो मानो थाखाय बिथाङा गावनि माबा सिङाव लाखो गावनि केम्पासाव लाखो गावनि रुमाव लाखो बिदि लानो मोना आरो बेहा सेल्फ इन्टारेस्ट दङ बेखायनो लादों नङाबाथ' जाय फरायसा जाय केन्डिडेटखौ लिंहरदों बेखौथ' इन्टारभिउनि थाखाय एलाउ खालामगौमोन लिंहरना बिथांखौ अपमान खालामनाय जाबाय आरो बै केन्डिडेटआ जोंनि बे बाथ्राखौ बुंदों आरो फैबाय थानाय समाव जों बे मानसिखौ बुंहोगोन जों बिदि जुदि साक्सेस जायाबा जोंहा आरो मोननै जिल्ला दंबावो दिनै बाक्सा जिल्लायाव 10 डिग्री कलेजाव बे हाबाफारिया जाबाय सेम टाइमाव दाखालि उदालगुरियाव जाहाथे जा मोननै जिल्ला दिनैनि तारिखाव जोब्बाय आरो फैबाय थानाय समाव जोंहा 19 तारिखाव चिराङाव दङ आरो 20 तारिखाव जोंहा क'क्राझार जिल्लायाव दङ आरो बे मोननै जिल्लायाव लाखांनायनि उनाव जुदि कुनु मोनसे डिसकासन कुनु मोनसे जुदि सलुसनाव फैयाब्ला बिनि उनाव जों हयथ' जिखिनि डिग्री कलेज दङ तालामारिनोबो बायद' जानो हागौ सप्तानै सप्ता मोनथाम बा मास मोनसे नङा होमबा बिनि उनाव जों इउनिभार्सिटिखौ तालामारिनि थाखाय जों रेडि जानानै दङ दिनैनि तारिखाव जों गिया जों देखायगोन पावारखौ बेखिनिसिम जों थांनायनि लामायाव दङ आरो दिनैनि तारिखाव सोलोंथाइ मन्थ्रि बिथांमोननोबो जों गोबां मेम'रेन्डामनि गेजेरजों बा डिसि बा एसडिअनि गेजेरजों दाखालि जिखिनि आन्दोलन खालाम बिनि गेजेरजों मेम'रेन्डामखौ अलरेडि हरबाय जों मिन्थियो जे बिथांमोननि आखायाव बे सहैदों निश्चय बिथांमोना फैबाय थानाय समाव बिनि सायाव मोनसे डिसिसन बा मोनसे थांखि लागोन लायाबाथ' जों गावनि आन्दोलनखौ लांनो थाखाय जों बाध्य लानांगोन बेखिनिखौ जों खावलायगोन जाहाथे बिथांमोनाबो मोजाङै मोजां बेफोर मेम'रेन्डामखौ मोजां स्टाडि खालामो आरो जोंनि जातीय चेतना जोंनि जायगानि जोंनि फरायसाफोरनि लाभालाभनि थाखाय जाहाथे बिथांमोना मोजां मोनसे पजिटिभ थांखिखौ लायो होननानै जों बिथांमोनखौ बिनि दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायगोन